रन्जन दैमारिजों लोगोसे गासै एनडिबि बिथांमोन मानगोनां रन्जन दैमारि सार बायदि जेलाव थांनांगोन नामा बैफोर दा पावाराव थानाय सानैसो लिडारफोरा दिनै गोबाव समनि उनावहाय बिक्रम दैमारि बिथाङा खेंफोरथि होदों स्रा स्रायै नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना साफ्रोमबो बुजिनो हागोन मोनथिनो हागोन। दहाय थांनाय मोनसे भिडिअआवबो बै मोनसे मेन चेनेलावबो आं होदों गोख्रों बिबुंथि, बेखौबो नोंथांमोना नायोब्ला नुगोन। नाथाय नैबे मोनसेयावहाय दायो बिक्रम दैमारि बिथाङा खेंफोरथि होदों बैफोर खोथाखौ लानानै। आरो बे खोथाया मामोन? गोबाव सम दिनैहाय फुंनिफ्राय भिडिअ होनो मोनाखैमोन, मानो होनब्ला सानडेआवहाय ओरै प्रेयाराव थांबाय, प्रेयारनि उनाव ओरै ट्राभेल खालामनानै दासो मोनफैदों। बेनि थाखायनो दायो नैबे अबथिरायै नैबे खौरांखौ होनाय जाबाय। सोरबा सानावबो नायदों जानो हागौ। फिन खेबसेबाव गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ दासो बरायहरबावनानै नैबे खौरांखौ जागायबाय, नायलांनो हागोन। रन्जन दैमारिजों लोगोसे गासै एनडिबि बिथांमोना हाग्राबारियाव थानानै हारिनि थाखाय जुजिबोबाय, नाथाय दिनै जोबथेसालियाव थानानै जिउनि थाखाय दिनै जुजिनांदों। जों मोनसे थांखियावनो थायोब्ला, सिमां मोनसेखौनो नुयोब्ला, मोनसे हारि होननानै सानोब्ला आरो गासैबो सैथोआव थायोब्ला आरो फोथायोब्ला जोंखौ बे बुहुमाव रावबो बोखावनो हानाय नङा। नोंथांमोना सोंनाय बायदि एनडिबिनि खोथाखौ गोबां बुंबोबाय, गोबां सावरायबोबाय आरो गोबां दुखु दङ एनडिबिखौ लानानै। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसेल' खोथाखौ बुंनो सानो। रन्जन दैमारिजों लोगोसे गासै एनडिबि बिथांमोना हाग्राबारियाव थानानै हारिनि थाखाय जुजिबोबाय, नाथाय दिनै जोबथेसालियाव थानानै जिउनि थाखाय दिनै जुजिनांदों, नङा होमबा? अब्ला हाग्राबारियाव थानाय जोबथेसालियाव थानाय मा पार्थक्य जाखो, नङा होमबा? हाग्राबारियाव थानाय आरो जोबथेसालियाव थानाय जेबो पार्थक्य गैया जानानै दङ। दा बिनिखायनो दिनै आं बेखौनो बुंदों, हाग्राबारियाव पिकनिक ओंखाम जानाय आरो जोबथेसालियाव ओंखाम जानाय बेसेबां पार्थक्य दङ, नङा होमबा? मानसिनो नांगौ आजादि, मानसिनो नांगौ फ्रिदम आरो उदांस्रि नांगौ। बिनि थाखायनोथ' जुजिदोंमोन। दिनै नांसे नांनानैबो जुदि हाग्राबारियाव थानानै जाथिनि थाखाय जुजिनानै आरोबाव जुदि जोबथेसालियाव जुदि थानानै जिबननि थाखाय जुजिनांनाया जोंनि थाखाय गोबां दुखु गोनां। दिनै बेखौनो बुंदों। दिनै आं गले गले बुङो, हाग्राबारियाव रन्जन दैमारिया जाथिनि थाखाय नांबोदों आरो दिनै जोबथेसालियाव गावनि जिबननि थाखाय दिनै जुजिनांदों। मोनसे खोथाखौ गोसोआव लाखि, रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे एक्स एनडिबिफोरा एकर्टनि गेजेरजों गनांगौ होननाय जुदि लिरनाय गैयाब्ला, अब्ला जायफ्रा दिनै बिटिआरआव राजा जानानै दङ, एमसिएलए इएम एमएलए जानानै दङ, बिथांमोनाबोथ' निस्सय माबा मोनसे आयेननि नोजोराव गोग्लैगोन। अब्ला बिथांमोनखौबो पावारा जेब्ला जोबगोन अब्ला बिथांमोनखौ जोबथेसालियाव लांनाङाथों होननाय लिरनायबोथ' गैया, नङा होमबा? अब्ला बिथांमोननि जिबना मा जागोन? बिनिखायनो बिथांमोननि जिबनाबो जेन गाज्रि जानाङाथों, बेनिखायनो जों उननि कामना, जों मोजां कामना खालामो आरो फैबाय थानाय समाव जोंनि बे बिटिसिनि गेजेराव सान्थि जाथों, आं बेखौनो लुबैयो। थेंक इउ।